नोंथांमोनखौ आंनि सानसुमा ब्लग इउटुब चेनेलाव आरो खनसे फिन बरायनाय थाबावबाय। माने जों दसे मोनानि ओंख्रि संनाय ओंखाम संनायखौनो देखायनो सानदों आरोना शेयार खालामनोसै बिदिबा थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दुर्गा बस नायथारा इसोर मा संदो नोंथां? आङो बयनिबो मोजांनि थाखाय आङो माबा समझ रहे हो आप? आलु होननानै बुङो बेखौ बानायगासिनो दं। आलु बना रहे हैं। बिथाङा जोंनि बस बानायबाय दं मा खालामनो आरोना सिम्पल ओंखामा रेडि अलरेडि पापड़ और दुर्गा भाई तो केতিয়াबा हमायनो पाइबा आइदय माने किचेनत हमायनो पाइले तुन बनाय थाके इबाले आरो মই आरो बेलेगत थाके ताते कोड हमाय पाबो तुन आरो फोन करि नकय तो हमारा ना मोबाइल ना मोबाइल मोबाइल हो तब क्या मोबाइल हो क्या कॉल करी मैं हमारा वीडियो को जो देख रहे जल्दी करना लाइक करना सब्सक्राइब करना सबका करना तो आज का वीडियो ऐसे शॉर्ट में टाटा बाय बाय ऑल द बेस्ट गुड नाइट।